खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। आसा खालामदों दिनैनि साना नोंथांमोननिया मोजाङै मोजां बारग'लाङो। दिनैनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों नरुन्स ब्लग्स इउटुब चेनेलनिफ्राय आं नरुन खेरखातारिया। फैदो दिनै सानसेनि राशिखौ फरायथिनोसै। दिनै 28 जुन सनिबार बिनि फानजामुथिखौ फरायनो जागायनोसै। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। मावनो लानाय खामानियाव गोबां जेंना नुजाथिगोन, गोबां दुखु जारला सहायनांगोन। वृष राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसारनो हागोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन। मिथुन राशि। जेखि हाबा मावा मानो गुबुननि हेंथा मोनगोन, असान्तिजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। मोजां मोनलायनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोखौ उरां फारां मोनगोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो नाजानाय खामानिया जाफुंगोन, इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन। कन्या राशि। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा मोनगोन, नखराव धोन बांगोन, मोजां सान। तुला राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, गोसोखौ जोबोर रंजाखांनाय मोनगोन। वृश्चिक राशि। गावनि मावफ्लांनाय गोरोन्थिनि थाखाय नोंथाङा साजा मोननांनो हागौ, दुखु दाहानि सान। धनु राशि। नोंथाङा हरखाब खैफोदजों मोगा मोगि जानांनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम। मकर राशि। नुफेरै गोजान जायगायाव नोंथाङा बेरायहैनो खाबु मोनगोन, रंजा बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। कुम्भ राशि। गोसोनि मिजिंआ मोगथां महर मोनगोन, इयुननि फारसे नोंथांनि साननाया गोख्रों जालांगोन। मीन राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय सिमांआ फैमाल जागोन, दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाय हाबाफारियाबो एसेनोसै। आसा खालामदों नोंथांमोननि जिउआ दिनै सानसेया मोजाङै मोजां थाङो आरो फैबाय थानाय समाव गोबां रोखोमनि भिडिअ'सफोर मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। गोजोन्थों।